थाबायनाय लोगोफोर सर्ट मुभिनि बानायगासिनो नै सर्ट मुभिनि ट्रेनिं लागासिनो दङ लोगोफोर नाहाथ' नै फुल एक्सन जागोन लोगोफोर सिनेमाया सनिया सर्ट मुभिनि ट्रेनिं बानायगासिनो दङ लोगोफोर नाव सुरु जालायबाय नै जोंना आयौ जायगायावनो बारखादोंलै बरिया दे आरोबाव जायगायावनो बारदोंलै मानसि खिनानै फैबाय ना ओंखायनो जायगायाव बारदों ओंखाम जायाखै मैया आरो खिबावदों लागावबाय 3 2 1 है खनसे बार है खनसे बार थाब थाब हगार आखाया थादो है गोलाव गोलाव जा साइसनि दं फिसा बेगान थामब्रा होइट होइट बेगजाम माथो Makai dia panas juga. Fight! Shoot! लोगोफोर जोङो रिल्स लानो थाखाय डिजेल लायदों आरोना जिएसपिनि थाखाय जिएसपिआव डिजेल गैलामोन ओंखायनो नै Oke, nggak sampai. नै जोंना रिल्स लादों आरोना गारहैगोन सनियाखौ बेफोराव
the next day. लोगोफोर दिनै जोंहा मटन जागोन आरोना बिराद गोबावजों खनसे दिनै सानडे स्पेसियेल आरोना ओमफ्राय बिनि उनाव शुटिंबो दङ शुटिं भिडिअखौ नेक्स्ट भिडिअआव लाबोगोन आं नोंथांमोननि सिगाङाव स' आं दिनै संनो नागिरदों मटन नोंथांमोना नायलांदो बेदरा दिनै बोरमा बेदर गोदादोंलै फिसाद्राय जाबाय नामा बिखाखौ आं मानो गोथाव नालाय गोजां हाबानो जायो मोजां थब-थबनो संनायाव जाहैबाय न'नि खख्लिं आरोना खख्लिंजों ओंखामजों एवगोन आरोना संनायखौ नों खेबदो दानिया बोरमाखौ सुसिगोन आरोना लोगोफोर दायो मटनखौ संसै आरोना आङो लोगोफोर दिनै सानडेखाय मटन जानोसै ओमफ्राय दाहाय शुटिंबो दङ बुलायनाय ओमफ्राय मटन जानानै थाखोदबो आरो जानोसै आरोना थास'आबो 뭐야? 그러면 산대 소리야. 아, 됐어.